हेल' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेल। दिनै जोङो सोलोंगोन वाट्सएपाव हरनाय जि पिकसार, इमेजाव हरनाय जि जिथु वाट्सएप इमेज, बेखौ जोङो एडब फट'शपाव बोरै जों अपेन खालामगोन। ओरैनो जों बेखौ एडब फट'शपाव अपेन खालामनो हाया, थेवब्लाबो जों बेखौ हमना ला बोरैहाय माबा खालामगोन, अपेन खालामनो हागोन। जों मोनसे आइडिया बाहायनानै जों बेखौ अपेन खालामगोन। जिहेथु आंनाव नै अलरेडि बेवहाय मोनसे फट' हरदों। दिनै बियो बे फट' हरदों, फट'खौ जोङो डाइरेक्टलि जोङो एडब फट'शपाव माने अपेनेबोल जाया। जेब्ला जों बेखौ नैबेनि गेजेरजों डकुमेन्टस बानायना हरो, अब्ला जों बेखौ डाइरेक्टलि अपेन खालामनो हायो। नाथाय जोङो जेब्ला बेखौ नैबेयावहाय थांनानै इमेजनिफ्राय हरगोन, जों बेखौ अपेन खालामनो हाया। बेनिखायनो जोङो दा नैबेखौ बोरै अपेन खालामो, बेखौ जोङो सोलोंगोन। दायो आं बेखौ लेपटपाव ट्रान्सफार खालामगोन। बिनि उनाव जोङो बेखौ माने माबायाव बोरै खुलियो, बेखौ जोङो दिनै नायगोन। नै जों दानिया लेपटपाव फैबाय। दानि कम्पिउटाराव फैनानै जोङो अलरेडि बेखौ कानेक्ट खालामखाबाय इउएसबिजों। इउएसबिजों कानेक्ट खालामनानै जों दा बेवहाय फट'खौ सार्च खालामसै। आंना नैबे इन्टारनेल स्टरेजाव दङ। इन्टारनेल स्टरेजाव थांनानै वाट्सएपनि बे जे इमेज, बेखौ वाट्सएपाव थांनांगोन। वाट्सएप एप, जिथु वाट्सएप एप, नैबे एपआव थांबाय दाना। ओमफ्राय बेयाव माखासेयाव नायनाङा, जों डाइरेक्ट नै मिडियाआव नायगोन। मिडियाआव नायनानै जोंना डकुमेन्टसफोर थागोन, खिन्थु जोंनाव इमेज हिसाबै हरनायखाय जोङो इमेजाव मोनगोन। दा इमेजाव क्लिक खालामबाय, दसे वेट खालामनि। गासै फट'आ फैजोबगोन ना फैजोबाखै नायनि। फैजोब्बाय। बियो वाट्सएपाव हरनाया जेसेबां गोबाव, हमना ला नों दहायसो हरदोंबा, बियो बयनिख्रुइ नैबेयावहाय थाफैगोन आरो बियो माबा वाइस थायो। दा बेखायनो आङो नै बेवहाय नायगोन। बियो बे मोनसे हरनायनि सिगाङाव बियो हरदोंमोन मोननैल'। आं वाट्सएपनियाव दासिम इमेज माने बे हरनायनि उनाव मोनसेल' हरदों। दा नैबे जाहैबाय दहाय एकदम रिसेन्ट, माने बेयो बेनो लास्ट इमेज आरो बै मोनसे हरनायनिफ्राय। होमबा जोङो बेयाव मोनगोन, बेखौ मोनगोन। होमबा इमेजखौ नै बेनो आरो नेक्स्टआनो जागोन। दा बे इमेजखौ जों बेवहाय ओइलाय नै बेयो। दा बेखौ जोङो कपि खालामना लाग्रोनि। कपि खालामबाय। कपि खालामनानै बेखौ नैबेवहाय पेस्ट खालामनि। अलरेडि आं पेस्ट खालामना दोनखादोंमोन। नै कपि एन्ड रिप्लेस खालामबाय आं। नैबेयाव दंफैयो, दाना इयाव फैबाय नै। दा बेखौ जोङो काट खालामना हरबाय। मिनिमाइज खालामनानै जों बेखौ फट'शपाव अपेन खालामनायनि। अपेन विथ फट'शप, सार्च, नैबेयाव सर्स एप्लिकेसन, फट'शपा दङ। आं माने अलरेडि बेखौ माबा खालामना दोनखाबाय, थेवब्लाबो र', आं फट'शपखौ गिबियावनो माबायाव लाबोगोरनि। बे अपेनल'सो जादों फट'शप। नै बियो, बेखौ आं बायजोआव दोनफैनि। सर्टकाट हिसाबै आं बेखौ इउस खालामगोन। फट'शप दासिम फैयाखै फट'शपा। नङाबा जों राइट क्लिक खालामनानैबो हायो। नाङा, बेखौ नै बिदि लांनानै नैबेयाव दोनोबाबो बेयो फैयो आरो बेयो सर्टकाट खालामनायनि मोनसे फरमुला। दा बेखायनो जों बेखौ अपेन विथ खालामगोन। Open with source another application। बेवहाय मोना, जुदि बेवहाय नागिरना मोना होमबा मर एप्लिकेसन होदो। बेनिफ्राय नैबेयाव गैयाबा look for another application on desktop। नैबेहाय थांनानै जोङो नैबे डेस्कटपाव दंना कम्पिउटार आरो ओमफ्राय डेस्कटपाव जोङो नागिरनानै नैबे एडब फट'शप 7 अपेन खालामनो ट्राइ खालामगोन। नैबेवहाय फट'शपा, फट'शपआव अपेन खालामनो नागिरनायाव नैबे मोनसे इउ आर कारेन्टलि नै बे थिगानो। बेखौ गोदानै आं फट'शपखौ गोदानै इउस खालामदों, माने एसे प्रब्लेम जादोंमोन लेपटपाबो, बेनि थाखायनो आं बेखौ एसे गोदानै इनस्टल खालामनो गोनां जादोंमोन। दा बेनिखायनो बे गोदानै इनस्टल खालामनायाव दायो बेखिनि माबाया फैग्रोदों। दा नायनि बेनि उनाव फट'आ अपेन जायोना जाया। एसे टाइम लादों, रिस्टार्ट जाना स्टार्ट जानांगौ। फन्स बायदिसिना, ब्रासेस बायदिसिनाखौ ल'ड खालामदों बियो। गोदानै। दा बेवहाय नैबे फैदों आरो न' आं रेजिस्टार खालामनो गोसो गैया। दा नैबे बे फैदों नै, "Could not open C users", नैबे JPG maker is missing, maker JPG मेकारा गैया होननानै बुंदों बेवहाय। दा बेनिखायनो जोङो बे बुस्थुखौ माबोरै अपेन खालामगोन? बेखौथ' हाया नालाय। दा जोङो बेखौ ओरै क्लिक खालाम नायबा जों बेखौ नुयो। दा बेखौ जोङो अपेन उइथ खालामगोन। फार्स्टआव अपेन उइथ नैबे पेइन्टआव जोङो अपेन खालामग्रोगोन। बेयाव रिजलिउसननि जेबो चेन्ज जानाय नङा। बेयाव नै 50आव खालामना लानो जोङो बेसेबां फिसा खालामनो हायो। दा बेखौ सेलेक्ट खालामगोन जों नैबे सेलेक्टजों, सेलेकसन टुलजों सेलेक्ट खालामनो। जेसेबांखिनि नांगौ बेखौ ग्रोब बानाय, एसे एडभान्स बांद्राय बारायखा, जाहाथे माने उनाव फट'शपआव दानहैनो हायो। बेखौ बेबायदि खालामनानै ओमफ्राय बेखौ जों एडजास्ट खालामनो हाया दे। एडजास्ट खालामोबा जोंना बियो दानजागोनसो। बेनिखायनो जोङो साप'स जोंहा एडजास्ट खालामबा नैबे एसे बे माने बिनि फट'आसो लायो माने। ओंखायनो जोङो बेखौ ग्रोब लाखा, जाहाथे जोङो बेयाव ओरै होनानै ओरै खालामोबा जों बेखिनिफ्राय दानस' जागोन। बेनिखायनो बेखौ कपि काट खालामसै आङो। बेनिफ्राय फाइलाव थांनानै निउ खालामबाय। ओमफ्राय डन सेभ, सेभ खालामनाङा। ओमफ्राय बाव गोदान फैगोन, बेखौ होनानै पेस्ट खालामबानो जाबाय। पेस्ट खालामनाय लोगो लोगो जि फैयो बेखिनिखौ जोङो नैबेखौ जखानि बानायनानै लाबानो जाबाय। नङाबा बानायाबाबो जों जाया जागोन, मानो होनबा जों बेखौ फट'शपआव बानायखागोन। दा बेखौ फाइलखौ थांनानै सेभ एस थांनानै जिपिजि खालाम। जिपिजि खालामनानै जों डेक्सटपआवनो सेभ खालामगोन। हमना ला डेक्सटप खालामबाय। बेनिफ्राय बेवहाय नों मा होयो आरो FTAY जायखिजाया होबाय आङो। ओमफ्राय बेयो सेभ जाबाय। जों बेखौ दानहरनोसै। दाना जोंनो नैबेखौबो नांला। दाना FTY होननानै जोंना नै मोनसे दङ। बेखौ जोङो अपेन विथ फट'शप जों लोगो लोगो नै अपेन खालामनो हाबाय। दा जों आं बेखौ माने माबा बानायगोन, मा होनना बुङो, पासपर्ट फट' बानायगोन। दा बेखौ जोङो पासपर्ट फट' बानायनायखौबो नोंथाङा जुदि एसे गोनो गोथोबा बा रोङाखैबा नोंथाङा बेयावबो नायना लानो हागोन। आरो जों पासपर्ट फट'खौ बयबाबो एसेबाबो रोंखागौ बायदि मोनदों आङो, जिहेथु बियो कालारफ्राथ' थिगानो गासिबो बे सेल्फि माबाजों बानायनाय, ओंखायनो थाथोंसै बिदिनो। आं बेयाव जेबो सेयार सेयार खालामला। बेनिखायनो निउआव थांनानै A4 साइजखौ होगोननि, वाइडआनो थानांगोन। रिजलिउसना थाथ'दों, बेखौ खालामबाय र'। बेनिफ्राय कन्ट्रल टि एडजास्टेबोल खालामनानै लानांगोन। बेनिफ्राय दायो जों बेखौ एसे एडजास्ट खालामदो, जिहेथु जोङो मोनसेयाव जों सयथा बा सातथा जों बर'ननो हायो फट'खौ A4 size लायोबा। दा ओंखायनो जों बेखौ सयथा बरनगोन। बाव सयथा, एक, दुइ, तिनि, सारि, पास, सय। बेखौ जोङो नैबे अल्टार थुनानै, हमना ला जायखौ सेलेक्ट खालामदों बेखौ जों अल्टार थुनानै नैबेखौ हमना ला जों राइट क्लिक खालामनानै लेयाराव वान लेयार, माने नैबे गिबि लेयार डेक्सटप जिथुनाखि बेकग्राउन्डनि उनाव नैबेनो गिबिसिन बेवहाय होफैजादों। माने दा बिदि होफैजादोंबा जोङो बेखौ सेलेक्ट खालामनानै, सेलेक्ट खालामाबालासिनो बेल'सो थागोन। माने अलरेडि जों बे माखासेखौ बानायै समाव नों बेखौनो खामानि बेयाव मावबाय थाखादोंमोन नालाय, जिहेथु बेखौ एडजास्ट खालामदोंमोन, माबादोंमोन। होमबा बेखौ अल्टार थुनानै जोङो बेनिफ्राय अल्टार थुदो किबर्डआव, ओमफ्राय ओरै लेफ्ट क्लिक खालामनानै ओरै बोबानो जोंना फट'आ कपि जागोन आरो। ओमफ्राय दोनदोलाय, आरो लेफ्ट क्लिक खालामदोलाय, आरो ओरै बोदोलाय, आरो ओरै बोदोलाय। दाना हमना ला नोंना माने नैबे बारा जाबाय, नोङो बेखौ डिलिट के थुनानै नोङो बेखौ डिलिट खालामनो हाया, मिथिबायना? बेखौ डाइरेक्ट हमना नों डिलिट, आं डिलिटखौ थुगासिनो दङ, खिन्थु बे डिलिट जायाखै। बेखौ जोङो डिलिटजों बेयाव डिलिट खालामनो हाया। बेखौ खालामनो थाखाय जोङो नैबे माबा लेयार मोनसे। माबा थागोन जे बक्स, बेवहाय लेयार्स बेसेबां, मा मा लेयार दङ, बबे बबे लेयारा बेसेबां बाहागो, 8, 8.1, नैबेयाव जों नुबाय थागोन। आरो नैबेखौ ओरै खोमोर नायनो हायो जोङो। बेवहाय नायनानै जोङो बेखौ डिलिट खालामनो हागोन। हमना ला बेखौ जों डिलिट खालामगोन होमबा बेयाव क्लिक खालामनानै नैबे डिलिट लेयार, बेयाव थांनानै येस, नै गोमोरबाय। ओमफ्राय नैबेखौबो नायबावनो हागोन जों, माखौ खोमोरनो नैबे नायनाय नागिरा। आरो हमना ला बेयाव ओरै खोमोरनानै नायोबा बबे मोनसेया ब्रा होननानै जोङो आन्दायनो हागौ। बेनिखायनो आन्दायोबा जों बेयाव नायो, बबे मोनसेया ब्रा होननानै। नै बेलाय, अ बेनो होमबालाय नैबेखौनो दाननांगौ जोंना। डिलिट खालामबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्ट दंबावो, जों बेखौ ओरै नायबावबाय, अ बेबो, होमबा जों बेखौ आरो डिलिट खालामबावबाय। ग्रोब जाबाय। दा बेखिनि जाबाय, जोङो बेखिनिखौल' नांगोन नालाय। ओमफ्राय नै बेखौ जोङो प्रिन्ट खालामगोन। प्रिन्ट खालामनानै जों सयथाल'सो ग्रोब खालामगोन। जोङो बेखौ ग्रोब बानायनानै एडजास्ट खालामबानो जाबाय। आरो एडजास्ट खालामनानै जाहाथे हास'नायाव माबा जाया, बेनि थाखाय ग्रोबनो। बेनिफ्राय अलरेडि जोंनियाव बे चेनेलाव मोनसे दंखायो जि पासपर्ट बानायनाय। जोङो नेक्स्ट नैबेखौ क्रप खालामना लानाया मोजां, मानो होनबा जोङो खनसे ए4 साइजआव जोंना गोलावमोन। आं क्रप खालामनाया एसे बारग'बाय। आङो बेयाव माने भिडिअखौ नायाखैमोन जे जोंना आङो 10 मिनिट जानाय लोगो लोगो अलरेडि गावनो गाव माने माबा जायो, फिनिस जायो। दा बेयाव बेखौ जोङो इदि क्रप खालामना लाग्रोनांगोन, मानो होनबा जोङो बेखिनिखौल' प्रिन्ट खालामनांगोन। नङाबा जोंना मा जागोन, माखासे खिनियाबो प्रिन्ट जाफागोन। हमना ला बे वाइट वाइट खिनियाबो प्रिन्ट जायो, अब्ला बेयाव वाइट कालारा नांफादेरो। बेनिखायनो जोङो बेखौ माखासे पेपारखौ बासायनांगोन नालाय, जों बेखिनियावल' प्रिन्ट खालामगोन। बेनिखायनो बेखिनिखौल' जोङो दानस'ना लादों। आरो दा बेनिखायनो जों प्रिन्ट प्रिभिउआव दानग्रोगोन। गिबियाव प्रिन्ट खालामनायनि सिगां जोङो प्रिभिउ खालामनानै नायनांगोन। बेखौ जों एडजास्ट खालामनो हाया दायो। मानो हाया? मानोना बेवहाय नै सेन्टार इमेज जानानै दङ। बेखौ जोङो जेरै दङ बिदिनो प्रिन्ट खालामनो जों हानाय नङा। प्रिन्ट खालामबा हयथ' जोंना दानस' जागोन फारसेथिं, बिदि जागोन। दा बेखौ जों आरो गेजेरनि पेपारनि गेजेर बाहागोसो प्रिन्ट जागोन। दा जों बेखौ गोजौआव लांनानै एडजास्ट खालामनानै जों प्रिन्ट खालामनांगोन। होमब्ला जों बेखौ आनमार्क खालामदो, मार्क खालामनायखौ बन्द' खालामदो। ओमफ्राय बेखौ जोङो एडजास्ट खालामनांगोन आरो गोजौआव लांनानै मोजाङै नोजोर हो, जाहाथे माने बियो बारा जाहैया, माने बैयाव बेबायदि ग्रोब होनानै, जाहाथे नैबे एसे थायो, ओरैबो एसे थायो, जाहाथे माने बियो दानस' जाया। आरो गोजौआवबो ओरै गोजौआव लांथारबा बे दानस' जागोन, बेबायदि। आरो बेनिखायनो दा जोङो बेखौ प्रिन्ट खालामनो हासिगोन। प्रिन्टआव थांबाय आङो, प्रसिडआव थांबाय। ओमफ्राय नैबे प्रपार्टिसआव थांनानै जों एसे मेनटेन खालामबावनांगोन। बेवहाय जोङो होनांगोन फट' पेपार। बेनिफ्राय नैबेहाय फट' पेपार फट' प्लास ग्लसि 2 होदों, खिन्थु आं बेखौ मा होगोन, नैबेहाय ग्लसि फट' पेपार नैबेखौ होदों। आरो ग्लसि फट' पेपार, बेनिफ्राय नैबेखौ जोङो ए4 साइज होनांगोन। पेपार प्रिन्ट पेपार साइजखौ ए4 होबाय। बेनिफ्राय जों दा प्रिन्ट खालामनो हासिगोन। आरो बेनो जोबथामोन, बेखिनियानो। दायो आं प्रिन्ट हरबाय, बियो दसेनि उनाव प्रिन्ट जासिगोन। जानो हागौ नोंथाङा आवाज खोनादों। दायो जोङो प्रिन्ट खालामनायखौ नायदोनि। प्रिन्ट जाबोगासिनो दायो। खोमसि जानायनि जाउनाव एसे माने माबा जादों। नै फट'आ फैबाय। आरो दायो फट'आ जोङो आराम फैबाय। नै दायो बेखौ हानानै जों हरनो हासिगोन। आरो बेखिनि आसा खालामदों नोंथांमोनहा बयबाबो बुजिबाय। नोंथाङा सोंनांगौ दंबा, माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट्स खालामनो हागोन, सोंनो हागोन। गोजोन्थों।